गुवाहाटीयाव सिख्ला लानानै बेरायनो फैनाया नै मायाबासो जाफैबाय। बालनि थाम्फै अरजालायना ट्रेन स्टेशनावसो हर थाफैनांबाय। बिदिखो जायोलै फैसाफोरा ओरैनो बरबाद थांजोब्बाय। बे पाप्पि पुलिसफोरा जों थानाय हटेलावसो फैनांगौ जाबायना। गुवाहाटीयाव फैयाबानो हामगौमोन आं। गुवाहाटीयाव फैना लानानै जि खस्थ' मोनफैबाय। ट्रेन स्टेशनावसो थाम्फै अरजानांफैबाय। माथो खालामबावनो दालाय हरसे थाम्फैखौनो अरजाबाय थानांसिगोनथ' आरो सोरांबानो खारलांनोसै। साला सानदोंमोन माबा मोनसे जाफैबाय माबा मोनसे साला गारियाबो मालायनि फैसा थाखाखौबो मालायनिफ्रायसो धार बिनानै लाबोथ'दों। बेवहाय इन्जय खालामनोबो मोनासै गुवाहाटीयाव फैनानैबाबो। पाप्पि पुलिसफोरा जों थानाय हटेलावलाय मानो हाबनांगौ जाखोब्रा। फैयाबानो जागौमोन आङो। फैना लानानै जारलासो जाफैबाय बालनि। नोंल' प्रब्लेम मोनदों नामा? आंबोथ' मोनदोंना। बेफोरबायदि गोदाव सोराव खालामफैबाय आरो आंखौ गुवाहाटीयाव लाबोनानै। मा आंसो आलाय सिलाय खालामबाय जाहैबाय नोंखौ? माथो आलाय सिलाय जाफैयाखै होनबा? आच्छा दाया आंनिसो जाबाय होनबा। आंसो नोंखौ गुवाहाटीयाव अख्रा अख्रा लिंनानै लाबोदों नङा होनबा? आंसो पुलिसखौ लिंहरदों नङा होनबा? मा बेलाय मा बेलाय? नों दुगैना फैयाखैमोनदां, बेनिखायनो खुजाथ्रा जाफैबाय गुवाहाटीयाव। मा दुगैया बेलाय? आं सिख्ला लोगो हमनो थांबाथाय जेब्लाबो दुगैखायो। जेब्लाबो आं सिख्ला मानसिफोर लोगो हमनो थाङोब्ला गावखौनो साफा खालामनानैसो थांखायो। आयला बैथ' दंफां मोनसेलै। ओइ दावसो देलाय थांलाय नों बैथिं थांलाय बैथिं खनाथिं। मा दरखारसै? आंनो खारनांसिगोनलै। अमा राजा। थैबायलै दानाबा। अमा राजा मा खालामफैदों नोंलाय बेवहायलाय? आच्छा नोंसोरलाय माथो खालामफैदों बेवहायलाय? जों दिल्ली थांदोंमोन। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों? थांनो नागिराखैलै, लोगो सासे दिल्लीनिफ्रायनो फैनो गोनां दङमोन, बेखौनो नेगासिनो आङो। नोंलाय हारसिंना लोगो? बर्थमान आं हारसिंसोलै। बाथमिसा। साला ट्रेनानो मोनफैलायबाय दिल्लीनिफ्राय, दाबो मोनफैलाना। फनाबो सुइस अफ बावसोब्रा मानसिना। आच्छा बे सिख्लाया सोर? बहालै बहा सोर सिख्ला? नोंनि खाथिनियालाय? ट्रेन स्टेशनाव 2000 सेंग्रा सिख्ला नुगोन, बिसोरखौ आं गासिखौबो सिनायजोबगोन जाहैबाय। आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरखौ बादो। दा नोंसोर बहा थाहैगोन? लोगो दं गुवाहाटीयाव, बे लोगोनि रुमावनो थाहैथ'नोसै। आच्छा दे थांदो दे। बारग'नाय मोनलायबायलै दासो। आयौ बाला मा एसे थगायो नों? आंखौ सिनाया जालायबावो। मा आं गासिबो खोथाखौ सैथो खोन्थानांसिगौमोन नामा? गुवाहाटीयाव आं सिख्ला लानानै फैदोंमोन, अय हटेलाव थानो नागिरदोंमोन, पुलिसजों हमजानो नागिरदोंमोन होननानै खिन्थानांसिगौमोन नामा? हेलौ आयला सन्थला बहा दंलै नों? बोरै दं? बोरैसो दं होननानै बुंदां आं साला सुवाद हिन्जाव गुन्दा साला हिन्जाव गुन्दा आंखौ थाम्फै होफानो लाबोनानै जेलावसो थिनहरबाय। मा नों जेलावसो दङ? साला सुवादफोर आं थाम्फैल'सो होफाग्रामोन। साला नोंसोरनो आंखौ लाबोफानानै पुलिसफोरजों हमजाबाय। साला गावसोर खारखुमानानै थाहैबाय। हिन्जाव गुन्दा हौवा गुन्दिफोर। दे नों दिनै सानसेखौ थाथ'दो दे, आं गाबोन माबा मोनसे बेबस्था खालामगोन। जल्दि आंखौ लांफैनोबा लांफै मिथिला आङो। हिन्जाव गुन्दा हौवा गुन्दिफोर माबा लांफै आंखौ जेलनिफ्राय। जागोन लायगासिनो दङ, नों दसे थाथ'। माबार फै। जारला जाबायना, सन्थलाखौ पुलिसा लानानै थांबायना। आयौ बाला दा मा जाबावगोन दे? दिनैनो थांनोसै नामा न'आव? सन्थलाया मा जागोन होमबा? नोंखौ न'सिम दोननानै फैनोसै, बेनिफ्राय माबा मोनसे राहा लामा नागिरहैनोसै आं न'आव थांनानै। जागोन दे। मा जानांगौ मा जाफैखो? माला न'आव सहैगोनसो मोनबाय आं बालनि। मा जानांगौ जाफैखो दे गुवाहाटीयाव फैनानै? सिरि था। बिथिंजाय सन्थलाया जेलाव दंहैयो, बिथिंजाय आरो आंहा फैसाया ओरैनो थांजोब्बाय, माथा गरम जाखादों। सिरि था। आंनिसो दाय जाबाय आरो आंखौ गोदै फुस्लायनानै लिंना लाबोनाया नोंसोमोन दा। मा आं लिंना लाबोबानो नों फैनांगौ जाहैबाय? आयौ बाला आं फैफानायासो दाय आरो गावहा गोदै गार्लफ्रेन्ड थानानैबाबो आंजों लाइन मारि हरनाया। नोंबोथ' आंजों बयफ्रेन्ड थानानैबाबो लाइन मारिदों। नोंहालाय मानोथो गार्लफ्रेन्ड थानानै आंजों लाइन मारि हरग्रोनांगौ? नोंबो मालाय बयफ्रेन्ड थाखानानैलाय आंजोंलाय मा खि मोनजानो लाइन मारिफानांगौ? नोंबो मालाय गार्लफ्रेन्ड थानानैलाय आंजोंलाय मा खि मोनजानो लाइन मारि हरनांगौ? आयला उल्थासो बावना नों जेरै बुंदों आंबो एरैखौनो बुंदों आरो दाया आंनिल' नङा मिथिबाय? सिरि थादो नों।
जियानो जादोला लोगोफोर सन्थलाया जेलाव मा जागोन बेखौ नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडाव नुगोन आरो अमा राजा आरो दाउस्रि देलायमोना गामियाव थांनानै मा जाहैगोन बेखौ नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडाव नुगोन दिनैनि एपिसोडखौ समनि आंखालनि थाखाय बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै चेनेलखौबो लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामगोन बाय बाय लोगोफोर गुड नाइट